खुलुमबाय। प्राइम 24 हेडलाइन्सआव आं रमेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों महाराष्ट्रआव बिल्डिं बायनानै सा 15 सुबुंनि जिउ खहा। गाबोननिफ्राय थामहिनबा 27 आगस्टनिफ्राय आसामनि गंथाम जिल्लाया आबुं लकडाउन जागोन। तरुण गगैनि देहायाव कर'ना पजिटिभ। डिब्रुगड़आव सासे ड्राग्स फालांगिरि हमदों। हजायाव सासे दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामाव दासान्दि कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया बांबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बे कर'ना भाइरासनि बांबोबाय थानाय थासारिखौ नोजोर बोनानै गाबोननिफ्राय एबा 27 आगस्टनिफ्राय बराक भेलिखौ आबुङै लकडाउन खालामनो थाखाय आसाम सरकारा बिथोन होदों। आसामनि गंथाम जिल्ला काछार, करिमगन्ज आरो हाइलाकान्दिआ गाबोननिफ्राय आबुङै लकडाउन जासिगोन। बराक भेलि एबा बे गंथाम जिल्लायाव कर'नाजों गाग्लोबजानानै थानाय सुबुंनि अनजिमाया 3,000 सा आरो थैनायनि अनजिमाया सा 30 जाबाय होननानै खौरां मोन्दों। नैजिब्रै आगस्ट खालारखालि मोनाबिलि समाव महाराष्ट्रनि रायगढ़ जिल्लानि माहा टाउनाव गंसे 5 ताला बिल्डिंआ दुखुनांथावै बायो। बे दुखुनांथाव जाब्रबथायाव गोबां सुबुंनि जिउ खहा जादों होननानै खौरां मोन्दों। बे जाब्रबथायनिफ्राय एनडीआरएफनि नाजानायाव दिनैसिम सा 15 सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय होननानै खौरां मोन्दों। आसामनि आगुनि चिफ मिनिस्टार आरो कंग्रेसनि सासे गोख्रों दैदेनगिरि तरुण गगैनि देहायाव 25 आगस्ट खालारखालि थामहिनबा मैया कर'ना पजिटिभ मोननाय जादों। गावनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जाथायखौ बिथाङा दिनै गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायदों आरो साननैसो सिगाङाव जायफोर सुबुङा बिथांखौ लोगो हमदोंमोन, खाथि थालायदोंमोन, गासिखौबो सांग्राङै थानो आरो टेस्ट खालामजानो थाखाय खावलायदों। नैजिबा आगस्ट खालारखालि मोनाबिलि समाव डिब्रुगड़ पुलिसआ ड्राग्स फालांगिरिनि बेरेखायै सिरियै संदाननायाव सासे सुबुंखौ हमनो हादों होननानै खौरां मोन्दों। हमजानाय सुबुंखौ तुषार ज्योति गगৈ होननानै मिथिनाय जादों। डिब्रुगड़ पुलिसआ संदाननायाव तुषार ज्योति गगैनि न'आव 10 लाखसोनि 110 ग्रामसो ब्राउन सुगार मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला तुषार ज्योति गगैआ साननैसो सिगांनिफ्रायनो ड्राग्सनि फालांगिरियाव नांथाबदोंमोन, जायखौ पुलिस बिफाना खौरां मोननानै सिरियै संदाननानै हमनाय जादों। हजाइनि 1 नं कुवरपुराव पुलिसआ 60 बोसोर बैसोनि जामातुला मुंनि सासे सुबुंखौ एरेस्ट खालामदों। खौराङाव मोननाय बादिब्ला 60 बोसोर बैसोनि जामातुला आलीआ कुवरपुरनि थागिबि 3 गथ'नि बिमा मिनु दास होननाय आइजोखौ गाज्रियै जिउ फोजोबो। खाथि खालानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला जामातुलाया मिनु दासनि न'आव फिसाय गैयै सुजुगखौ नायनानै जिनाहारि खालामनायनि असिलायै हाबदोंमोन आरो बे समावनो मिनु दासनि हसिख्रावनायाव गुबुनजों मिन्थिजानो गिनानै जामातुलाया आइजोनि जिउखौ फोजोबनाय जायो। दायो आइजोनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जाबाय आरो जाथायनि सायाव 60 बोसोर बैसोनि दायनिगिरि जामातुलाखौ पुलिसनि बिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै मिथिनाय जादों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।